सिसुपानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों रंजालि बैसागु फोरबो फालिगासिनो दङ गोबां हाबाफारि लानानै। दा दिनै गेवलां मेल, दा बे गेवलां मेलाव गोबां आलासि फैदों। जोबोद मोजां बाथ्रा। बैसागुनि जोबोद गोथौ गोथौ जि जारिमिन दं जोंनि बा बिनि इम्परटेन्स आंगोथि बेखौ सावरायनाय जागोन। दा बे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारियारि आफाद हिसाबै जों बर' माहारिखौ बुहुमाव अराय सम थांनानै थानायखौ लुबैयो। बर' माहारिखौ बुहुमाव जोङो मोनसे सिनायथि होनो लुबैयो, गेरेमसा माहारि गायसननो लुबैयो। दा बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बैसागु फोरबोखौ दिनै फालिबोगासिनो दङ आरो जोङो बुहुमाव बेखौ सिनायथि होनो थाखाय गुबुन गुबुन जायगायाव भारतनि गुबुन गुबुन सिटिफोराव बेखौ दिन्थिफुंनायनि मोनसे हाबाफारिबो लागासिनो दङ। थांनाय समाव जोङो बैसागु बोथोर जागायनायनि एसे सिगाङाव प्रि बैसागु मुंनि मोनसे बैसागु फालिथाय जों बेखौ दिल्लीयाव दिन्थिफुंनाय जादों। दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बैसागु फोरबोखौ जों बेखौनो लुबैदों, बे बैसागुआ जोंनि बर'नि आंगो फोरबो हिसाबै आरो बेयो माहारिनि थांना थानाय बा माहारि थैनायजों लोब्बा दं हिसाबै आरो जोंनि बैसागु फोरबोआ जोंनि बर' माहारिनि आंगो आमाय थख्ल' हिसाबै जों बयबो फालिनांगौ। आरो बे फालिनायाव खिन्थु जों बेखौ गोसोआव लाखिनाया मोजां आरो बयखौबो खावलायनो लुबैगोन आङो, बर'आ मोनसे गावहानो सिनायथि दंखायो, बैसागुनिनो मोनसे सिनायथि दंखायो। जोंहा गावनिनो दामजु दङ आंगो, गावनिनो मेथाइ दङ, गावनिनो मोसानाय दङ बैसागुआ। दा बेफोरखौनो लानानै जों जाहाथे मोसायो, मानोना बेसो जोंनि सिनायथि। आरो बे जोंनि बैसागुआव बर' माहारिनि जेसेबां थांना थानायाव जे नांगौ जिनिसफोर दङ, दा बेखौ जोङो बेरखांजोबनाय नुयो जोंनि मोसानाय मेथाइ खननायनि गेजेरजों, जोंनि जानाय लोंनायनिफ्राय लानानै मावनाय दांनायनिफ्राय लानानै गाननाय जोमनायनिफ्राय लानानै मोसानाय मुसुरनाय गासिबो बैसागुआव हाबना दंखायो हिसाबै। दा बेनि थाखायनो बैसागु फोरबोखौ जोङो गावनि जि आंगो दङ, गावहा जि दंखायो बेजोंनो जोङो रंजानायखौ लुबैगोन। नाथाय जोङो गोबां समाव बेखौबो नुनो मोन्दों, जोंनि जि आंगो रंजालि बैसागु फोरबो आरो गावनिनो जि सिनायथि थाखानाय, गावहानो गासिबो थाखाजोबनाय, बेखौ गारनानै जोङो गुबुन हारिनि जि दामजुफोर लानानै, गुबुन हारिनि जि मेथाइफोर लानानै बेखौ मोसानाय बा मेथाइ खननाय बा रंजानाय जों नुनो मोनो। दा ओंखायनो जोङो बेखौ क्लियार जानाया मोजां। रंजानाय बाजानाय आरो बैसागु बेयो समान नंजोबा। रंजानाय बाजानायाव माने बैसागुआ थानो हागौ, रंजानाय बाजा बैसागुआ रंजानाय बाजानाय थानो हागौ, नाथाय गासै रंजानाय बाजानायानो बैसागु नंजोबा। जों बेखौ क्लियार जानाया मोजां। बिटिआरनि थामथि गोरोबथा जानानै थांबाय, नाथाय दिनैसिमबो बर'फोर बर' लाइमोनफोरनि बेखारनि जेंनाया खमायनायखौ नुनो मोनाखै। बेनि सायाव एबसुआ मा रल लागोन? दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथानि मोनसे सागानगिरि आफाद। दा बिटिआर गोरोबथाखौ खालामनायानो बर' माहारिखौ बुहुमाव फोथांनानै लाखिनाय, बर' माहारिखौ बुहुमाव जौगासार होनाय आरो बर' माहारिखौ जुदि बुहुमाव जौगासार होनो जोङो नाजानाय बा जोंनि खामानि मावनाय बे जाफुंसार महर मोननांगोनबा लाइमोनफ्रा जोंना एंगेज जानांगोन, लाइमोनफ्रा फिट जानांगोन, गासिबो बुब्लियावनो गासिबो बिथिङावनो एक्सपार्ट जानांगोन। दा बेखारनि जेंना होननाय बाथ्राया दा बेयाव बिटिआर मोनसे गोरोबथा जाबाय, बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोबां साख्रि बाख्रि माबा माबि ओंखारसोगोन, बे बाथ्रायाबो राइट, बिनि गेजेरजों माखासे एंगेज जागोन। नाथाय बेखार होनाय जेंनाखौ फोजोबनो हागोन होननानै बुङोबा बेयाव सोरबा सरकारा हागोन होननानै आं साना। बेयाव जोङो गावनो गाव फोजोबनांगोन बेखार जेंनाखौ। मानोना दिनै वर्ल्डआव नायोबा जेसेबां गोजौ हादोर जौगानाय हादोर नाया मानो नोङो गासिबो हादोरावनो बेखार जेंनाखौ मोनजोबगोन। दा बेखारनि जेंनाया जोबनांगौ होननानै बुङोबा जों गावनो गाव फोजोबना लानांगोन। दा बिनि गेजेरजों बेखारनि जेंनाया जोबगोन। सिसुपानि आन्सलिक बैसागु फोरबो खुंथाइ आफाद आरो सिसुपानि आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 19थि बोसोरारि रंजालि बैसागु फोरबो बेखौ गलाघाटनि नैबे सिसुपानियाव खुंनाय जादों। गाहायै जोङो सिसुपानि आन्सलिक कमिटि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिसुपानि ओनसोलाव थानाय गासैबो आफादफोर, खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन आफाद जिखिनि हारिमायारि आफाद गासैबो लोगो नांनानै जोङो बैसागु फोरबो खुंथाइ आफाद दायो। बिनि गेजेरजों जोङो 19 बोसोर बैसागु फोरबोखौ खुंबोबाय थाबाय। जों खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै बे फोरबोआव जों बाहागो लादों आरो दिनै गोबां आलासिफोर बेयाव फैदों। जोंहा मोनसे थांखि दङ जे बर'नि राव हारिमु बेखौ फेदेरनाय आरो फोलावनाय, बिनि थाखाय हाबा मावनाय आरो बर'नि जि कालसार, जि हारिमु, ट्रेडिसन बेफोरखौ फोथांनानै लाखिनाय आरो बेफोर गासैखौबो फोथांनांगोनबा नैबे बैसागु फोरबोनि गोनांथिया खोब दङ, सोब इम्परटेन्स। बिनि थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा आसामनि खना खनला जायगायाव नैबे बैसागु फोरबोखौ खुंदों, जिल्ला हिसाबै, आन्सलिक हिसाबै। दा जोङो दिनै बेयाव सिसुपानि ओनसोलाव गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, सिसुपानि आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो नैबे ओनसोलनि रायजोफोर लानानै जि फोरबो खुंनाय बेयाव जोङो बाहागो लादों।